खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आरो आंनि चेनेलाव फिन खनसे बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ आरो आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। आङो दिनै बहा बहा थांगोन नोंथांमोननो आङो हागौमानि शेयार खालामलांगोन, खोन्थालांगोन। आङो दायो आंनि बोरायखौ लानानै मोनथामसो अफिसाव थांनाय जागोन आरो लोगोफोर, खोन्थालांगोन। आरो आङो दिनै माबा मोनसे नायनोबो सानदों, बेखौबो खोन्थालांगोन। आङो दायो खोन्थाबासो नोंसोरनो थांनानै जे जायगासिम सहैयोब्लासो नोंथांमोननो खोन्थानाय जासिगोन आं मा बायनो नागिरदों, बहा थांनो नागिरदों। आङो बारा बोरायजों बिदि टाउनाव थांनानै आरो अफिस टफिस थांनानै खामानि मावनाय जाया। आङो दिनै बोराया गाव हारसिं खामानिखौ मावनानै लायाना बियो, बेखायनो आङो बिनि खामानिखौ दिनैहाय फ्रि टाइम नालाय बेखायनो आङो बोरायनि माखासे खामानि थालांनायखौ आङो मावनानै होनो सानदों आरो नोंथांमोननो आङो बोरायखौ बांद्राय आंनि ब्लगाव देखायनाय जाया। मानो होनोब्ला गाहाबो गावनि टाइम बायदियै खामानिखौ मावो। ओमफ्राय बेजों आं जेलानाखि ब्लग खालामो बिथाङा सम दिरुना आरो जेनेबा बिहाबो गावनि खामानिनि थाखाय बेस्थ', आंहा आंनि ब्लगनि खामानिनि थाखाय बेस्थ'। बेखायनो आङो आंनि ब्लगावहाय बेखौ बारा देखायनाय जाया आरो बारा माने फ्राय देखायनायानो जाखायाखै। दाखालि खनसे जेनाखि फिसाजो मेट्रिक पास जानायनि थाखाय बरायदोंमोन ना, स्टार मार्क लादों फिसाजोआ, बेवहाय बरायनायाव मिटिङाव थांनायावहाय लांफानाय जादों आरो एसे खेबनाय जादों बेवहाय, खिन्थु बारा देखायनाय जाया। बेखायनो जेबो नङा, आं देखायगौ, ओमफ्राय सम दिरुनलायनो हाया आरो जेनेबा मिलायलाया, एडजास्ट जाया आरो जेनेबा आं जेब्लानाखि ब्लग खालामो बिथाङा गावनि खामानियाव मुखुब जायो। दे बिदिब्ला नोंथांमोनहा आं हागौमानि शेयार खालामलांगोन, नायलांबानो जाबाय। फैदो बिदिब्ला। गय जानो होनबाय थादों मालाय। बड'लेण्ड गेस्ट हाउस। लेबार अफिसावबो खामानि दंमोन, मावनानै फैखांबाय। टाउन फैबाय दा टाउन। ओंखारबाय लोगोफोर, बेंकनिफ्राय ओंखारबाय। ओंखारबाय, फाइनालि जोब्बाय खामानिया। थांसै दायो न'आव। बिदिबा दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर। थाबायगासिनो पस्ट अफिस बेंकआव दंफैयोमोन जोङो। दहाय एग्रिकालसारनि खामानि एसे मावबाय आरो लेबार कार्ड अफिसाव एसे खामानि मावदोंमोन, बेखौबो मावबाय। आरो इउक' बेंकआवबो एसे खामानि दंमोन, बेखौबो मावबाय। दायो फाइनालि जोब्बाय खामानिया, थांसै। बिदिबा दिनैनि भिडिअखौ नायनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर, गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम। दिनैनि आंनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन। बाय बाय लोगोफोर।